लोगोफोर Hello my बन्धुकल Hello my दोस्त Welcome my funny channel Phaylaw Basumatary हेलो हारिमु सिबियारि रायजो राजा नोंथांमोननो बयनोबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सेराव बयनिख्रुइबो साबसिन गोजोनथाव खौरां लानानै फैनाय जाहैबाय। बे जाहैबाय जोंहा DID लिटिल मास्टार नबजित नार्जारिनि। बिथांखौ नोंथांमोना सिनायखाबाय। बिथाङा गलाघाट सिसुपानीनि। मात्र बिथांनि जइनिंआव लिरनाय जादोंमोन कार्बि आंलं होननानै। बे गोरोन्थि जादों। बे बिब्दिनो थाबाय थासिगोन। जायखिजाया बिथांनो नोंथांमोना रोजा रोजा लाख लाख भट होनानै बिथांखौ दावखो होगासिनो दङ। बिथाङा दिनै दावखो लासै लासै फाइनालसिम सौहैबाय। I mean टप 5। बे फाइनालाव देरहानांगौ जायोब्ला नोंथांमोननि बयनिबो अननाय बयनिबो सिबिनायखौ बिब्दियैनो होबाय थानांगोन। आरो सोरबाफोर जाथि बंस न'खरनि सोरबाफोर दासिमबो भट होआखैबा बिथांखौबो नोंथांमोना आरज गाबनानै बुंहरनांगोन नबजित नार्जारिनो भट हो। बे जोंनि बर' जाथिनि मान सन्माननि खोथा दं, नङा होमब्ला? बिदिब्ला बिथांखौ देरहा होनोब्ला नोंथांनि आंनि बयनिबो बिबाना देरसिन जानानै फैबाय। ओंखायनो नोंथांमोना बयबो जानजि खाफ्राफिनदो बिथांनो भट होनो थाखाय। बिथांनि भटनि डेटआ एसे सोलायगोन। फैगौ 19 खालारनि मोनाबिलिनि 9 बाजिनिफ्राय 23 खालारनि फुंनि 9 बाजिसिम बिथांनि भटिं लाइनआ खुला जागोन। बे समावसो नोंथांमोना भट होनांगोन। फैगौ 19 खालारनि मोनाबिलिनि 9 बाजिनिफ्राय 23 खालारनि फुंनि 9 बाजिसिम बिथांनो भट होनांगोन। लोगोसे जायफ्रा इउटिउब चेनेल दङ बिथांमोना आंनि बे निउसखौ नायनानै जाय फाराफारि एकदम हगारनानै होदो इउटिउबाव बिथांनो भट बिदो आरो बर' जाथिनि मानखौ लाखिनो बिथांखौ सुबिदा होदो जाहाथे जों फाइनालाव देरहायो। बेखौ गोसोआव लाखि। दासिमबो फाइनालाव आसामनि मोसाखावरिया दंजोबो। ओंखायनो नोंथांमोना साननाङा जे जोबोद इजियावनो देरहागोन। नाथाय जोङो देरहानांगौब्ला एकदम रोजा रोजा भट हरबाय थानांगोन। आरो मोनसेसिम जों मोनसेल' भट होनो हायो रायजो राजाफोर। दासिमबो गोसो गुदुंफोरा सोरबा जुदि सिमखौ गोदान लानानै होनो गोसो अब्ला होबावनो हायो। अब्ला भटआ एसे बारायगोन। सिम गोदान मोनसे बायफिननांगोन, रिसार्च खालामनांगोन आरो बिथांनो भट हरबावनांगोन। अब्ला बिथांनि भटआ एसे बारायबावगोन। अब्ला जोङो एकदम फाइनालाव देरहाथारनायनि मिजिं दं। रायजोफोर अन्नानै प्लिज बिथांनो भट होदो आरो गावबा गावनि फेसबुकआव इउटिउबाव शेयार खालामना होदो जे नबजित नार्जारिखौ देरहासार खालामथारनांगौ। लोगोसे बिथांखौ जों एयारपर्टनिफ्राय खाम सिफुं लानानै बरायनो थाखाय थियारि जादो जोंनि गुवाहाटीनि महरगिरि नोंथांमोना। बिदिब्ला निउसआ बेखिनियानो। रायजोफोर सांग्रां जादो। जै बर' हारिनि, जै बर' हारिमुनि।